गोथार बाथौ सान बे सोमोन्दै मा बुंनो ना बेथ' जोंनि हारिनि मोनसे फोरबो जाहैबाय आरो आं मिजिंथिदों बे गोथार बाथौ सानाव जोंनि आफा बोराइ बाथौआ जेरैबायदि जोंखौ हाजार हाजार बोसोर खांबोबाय बाबोबाय माने बोर सारस्रिबोबाय बिदिनो आरोबाव बयखौबो बोर सारस्रिबावगोन जाहाथे हाजार लाख बोसोर जोङो जोंनि उनावबो गोदान जायफोर जोंनि इयुन जोलै बे इयुन जोलैफ्रा जों बायदिनो रंजा बाजा गाजा गोमजायै रायजो जालांनो हायो बिनि जेन आशीर्बाद होयो आरो मोनसेया जाहैबाय जोंनि दायित्व आफा बोराइ बाथौनि अननायावनो जों दिनै दं बे हारिया जेरैथिंनिफ्रायबो जेखि खैफोद फैयाथों मानो जोंखौ आफा बोराइ बाथौआ फोथांनानै दंबोयो आरो बिनि अननायावनो बिनि होनायावनो जों दिनै गासैखौबो मोनदों ओंखायनो गाबोन सानसे जों बयबो आफा बोराइ बाथौनो जों जेखौ मोनदों बिथांनिफ्राय बेखौ बिथांनो जोङो बावगोन आरो जायफ्रा बावनानै दं बिसोरबो गाबोन जेन बयबो बावो आरो फैबाय थानाय समावबो जाहाथे जों बिदिनो आफा बोराइ बाथौखौ मान होयो आरो बोर लानानै जोङो आवगायलांबाय थानो हायो। मनेस्वर दैमारि बिथांनि गोथार जर जुलि बे सानाव फैनानै बोरै मोनदाङो? दा बेथ' जोबोद मोजां गोदोनिफ्रायनो नारसिनबाय थादोंमोन हाबा जानो नाथाय बिथाङाबो बिग्रायारि मोनसे गोरबोआव सोनानै लादों गतिके जेब्लासिम बिग्रायनाया जोबा सोमावसारनाया जोबा हाबा लाया नाथाय दिनै जोब्बाय मोनसे समाव माने मा होनो एकर्ड जाबाय मा जाबाय दा फ्रि जाबाय गतिके फ्रि समाव बिथाङा माने जिहेतु बोराय बैसोआव बयनोबो लोगो नांगौ नङा होमबा ओंखायनो मनेस्वर दैमारि बिथाङा दिनै जिहेतु माने जुलि जानायनि थिरांथा लानानै दिनैनि बेसेनाव जुलि जाबाय बिनि थाखाय आं गिबियावनो बिथांखौ जों बोरायफोरजों फैफानायनि थाखाय बा जोंनि टिमाव हाबनायनि थाखाय धन्यबाद जासिदों बेनो। অবশ্যই ইতিমধ্যে জ্ঞাপন তুলে দেখা গৈছে ইয়াত পথ বিনিময় ইতিমধ্যে বিটিআৰ চিএম কেবিনেট মন্ত্ৰী উপেন্দ্ৰ ব্ৰহ্ম স্পীকাৰ বিজয় दैमारि তেখেতসকলে ইতিমধ্যে একেলগে তেখেতসকলে ৰাইজক শ্বেয়াৰ কৰিছে মই কেমেৰামেন দানচল বসুমতাৰী দেখুৱাই আছে ইয়াত ইতিমধ্যে যিহেতু কাৰ্যসূচীটো